मिनिया बर' बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बिथांनि चेनेलाव ओरैबायदि कमेडि ओरैबायदि मिनिनो ओंखारगोन नोंथांमोना नायोब्ला मिनिनो ओंखारगोन जोबोद मोजां। नोंनावहाय आं मोनसे खोथा सोंनो लुबैदों। नों बै समावहाय आफादनिनो माखासे खामानि मावदोंमोन। नोंनि गोसोआव दा माबायदि मोनो? माने गिबियावनो आङो खुलुमग्रोनाय जाबाय आरो आङो बै समावहाय माने गोबां आफादनि खामानि मावबोदोंमोन। माने गोसोआवहाय माने आङो गावनिनो हारि रैखाथिगिरिफोर होननानै आङो गावनि जिउखौ बावनानैलाबो माने आं गोबां जानाय लोंनाय माने हेल्प होबोनाय जादोंमोन लोगोफोर। दा बेनि सायाव माने दा आफादना माने डिसमिस जानानै थांबाय। दा बेवहाय आङो माने गोबां दुखु मोननाय फैदों। माने बेफोरबायदि जाथ'वाब्ला मोजां जागौमोन आंनि गोसोआव साननाय फैदों। दा आङो बै समनिफ्राय मथा मथि आङो डेटफोरखौ बावनाय जाबाय। दा आं बेसेबां सनावहाय जइन जाजेनामोन मथा मथि आं गैयालाबो 8-9 बोसोरसोआ माने फुरा रानिं खामानिखौ मावनाय जादों आरो माने जेब्लानाखि आफादनि मानसिफ्रा आंनो बिथोन हरनोमोन अब्लानो आं माने वेलकाम खालामनानै लायोमोन गोसोआव। माने आंहा बिराद फोथायनाय दंमोन आरोना लोगोफोर। दा बेनो आरो। आरो मोनसे खोथा सोंबावनो, आफादा थानाय समावहाय बे समाव थानाय समाव जों बर' रायजो राजाफ्रा माबा मोनसे दङमोन, गोरा गोख्रों मोनोमोन। दा आफादा डिसबेन्डबो जाबाय। डिसबेन्ड जाखांनायनि उनावहाय दा नोङो नोंनि गोसोखौ माबायदि मोनो ओरैनो? दा बेनो जादों माने बै समाव थानाय समावहाय माने गोसोखौ माने जोंबो अन्थाइ बादि गोरा मोनदोंमोन। दा आफादना फैनानै डिसमिस जानानै दा गोसोखौ दंब्लाबो माने एसे माने माब्लाबा गुबुन हारिजों माबा मोनसे नारसिन जानाय फैगोन नामा बेखौ माने गोसोआव आङो डाउट लाबाय थायो। दा जोंनि माखासे रैखाथिगिरिफ्रा माने सरखारनि बिथोन बायदि थानांनायखाय माने आङो माने माब्लाबानि समाव गुबुन हारिजों माबा मोनसे एक्सटेन्डा फैगोन नामा आङो बे साननाया दङ आरो गोसोआव। थिगैनो दङ नोंनि कुइसनखौ। आं नोंनाव सोंनाय खोथाफोरखौ आङो मोजां होनायनि थाखाय आं मोजां मोनदों। आरो नोंथाङाबो सानसे समाव आफादनिनो खामानिबो गोबां मावदों। आफादनि नोंहा बर' रायजो राजानि थाखाय गोबां खामानि मावदों। नोंहाबो दिनैहाय बर' रायजो राजानि सायाव अननाय मोजां मोननाया गोबां दङ। जों मा खामानि मावदों, नोंसोरो दिनैहाय सानसे समाव गोबां बायदि रोखोमनि खामानि मावदों। बेवहाय नों बे खामानि मावनानै नों माबायदि मोनदोंमोन ओरैनो? माने आंनि गोसोआव ओरैबायदि खामोन, माने आं आफादनि खामानि होनोब्ला आङो जेब्लायबो वेलकाम आरो आं गोसोआव माने बिराद गोगोम गावखौनो गाव माने गोरा गोसोखौ माने दाद मोननानै आङो माने बिराद इन्टारेस्टै गोसोआव इन्टारेस्ट लानानै आङो खामानिखौ मावनानै होबोदों। आरो आङो लं टाइम माने इनाय अनागारि मावबोयैखाय माने आङो लं टाइम जोरबोनायबो जादों। बै समावहाय माने आं खुनु सौग्रावनाय फैयाखै। आङो हाजार खामानिखौ मावनानै होबोदों। आङो माने सोरबा माने खाथिनि मानसिफोर माने सरखारनि मानसिफोरनि गेजेरजोंबो आंनो थांनांदों माब्लाबा समाव बिसिनि खाथियावबो आङो माबा मोनसे लायनांदों। माने अब्लाबो आंनाव बानाय गैयामोन। आङो माने आफादखौ फोथायनानै बिराद गोबाव मावनानै होनाय जादों आरो। आरोबाव खोथाथ' गोबां रायलायनांगौ दंमोन रायजोफोर। आं दा माखासे खोथाखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जों गाबोन मोनसे जायगायाव थांगोन, बेखौनो लानानै बिथाङाबो आंजों थांफागोन आरो आंजों लोगोसे देरहासार इस्लारि बिथाङाबो थांफागोन। जों साथाम जागोन। गाबोन आं मोनसे न'खराव NDFB आफादनिनो खामानि मावनानै बिथाङा मोनसे जाथाय जादोंमोन। आं दिनैनो बिखिनियाव एसे खोन्थाखानानै होबाय। बिथांनि न'आव थांगोन, मोजां कुइसन जागोन, मोजां फिन होलायनाय जागोन, कयेकथा खोथाफ्रा एसे गिदिर बुंनाय जागोन। आङो मोनसे खोथाखौ होनबावखानि, बिथां फंबायनि चेनेलखौ नोंथाङा एसे खोन्थानानै होबावोबा मोजां जागोन। खुलुमबाय रायजोफोर। आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आङो गोसो गंलायै खुलुमनाय जाबाय। बिथांनि चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै हो आरो बिथांनि चेनेलखौ नाय, मोजां मोनगोन। जेसेबां
मोजां मोननांगौ बिनिख्रुइबो साबसिन ओरैबायदि मिनिनानै उदै बिबु साजोबनाय जागोन। थ' बिथाङा ओरैबायदि कमेडि टाइप लाबोयो, बे कमेडिखौ रावनिबो थाखाय लाबोआ, नोंथां बर' रायजो राजानि थाखायनो लाबोयो। थ' बिथांखौबो गोजौ थाखोआव थांनो थाखाय, दावखोनो थाखाय नोंथांमोननि बोलो गोहो नांगौ। ओंखायनो नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो आरो फल' खालाम। थ' आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।